जोनोमा आंनि कल रिसिभ खालामाखै माबाफोरसो गाज्रि मोनबाय नामा नोंसोरसो मिथिगौ माबाफोर रायलाबायदोंमोन अय हिजरा बहा थांदों आखायाव मा लादों खाथियाव फै थफ्लायाव मा लादों जायलानो ओंखाम एसे हैना फैनो मोनसे खोथा बिफा दे बुं फामि आरो मास्टर बाबुनि गेजेराव गोसो गोरोबलायनाय जाबाय दे नाथाय सिरि सिरि जोनोमा फामिखौ हास्थायखोमाना दंब्ला बेयोथ' जोबोद दुखु गोनां जागोन नङा नङा बिदि जानोनो हाया बिसोर उन्दैनि लोगोखा बे माब्लाबाबो जानो हाया अब्ला मास्टर बाबुजों गोख्रै जुलिनि खोथाखौनो सावरायदो नङाबा रायजोफोरा खायलें नोजोरजों नायगोन अब्लालाय आंबो थाब सावरायनो नाजानोसै नोंबोथ' मिथिखागौ जोंनि गामिनि मानसिनि खोन्थाफोरखौ आं सासे गामिनि सिख्ला सोरखौबा खेबसे फोथायनायनि उनाव बे बान्दोआ अन्थाइनि बान्दो जानानै थायो जोंनि थाखाय आंलाय अबेनिथो राजा महाराजा जाखो गोसो मोननै गोरोबलायनायाव गामिनि सोहोरनि राजाफोर जानि खोथा फैया फामि आं नोंखौ मोजां मोनो आद्राया नोंनि आखायावसै अननायनि दिङाखौ नों जेरै जावलाङो जावलांदो आं गावखौनो गथायबाय आंनि लोगोफोर दिननि पार्टिया मानि थाखाय नोंसोर मोनथिया जानो हागौ मानोना आंनो खोन्थाखायाखै आंनि सासेल' बिनानाव ग्रेसिनि दिनै रिं सेरेमनि जागोन सेंग्राया सोर जागोन नोंसोर मोनथिनो लुबैयाखै येस बिग्राय आंनि बेस्ट फ्रेन्ड बिग्राय बिग्राय प्लिज रिंखौ गानहोदो आंनि बिनानाव हाखु जाथारबाय बे Come on, Ada. गथ' मा जागोन नैबे बिखारिफोरजोंबो ओइ बिनि बिखायाव सोरबा फैसा खुबैना हर मोजाङै खोनासं आंहा नोंजों सावरायनो गोनां जेबो गैया मास्टार बाबु बेफोरखौ नों मा खालामनो सानदों फामिनि जिउआ मा जानांगौ मास्टार बाबु इउ फुल मास्टार बाबु नों मानो जेबो बुङाखै अबे एंगेलजों नों आंखौ मास्टार बाबु नुखो आरो सोर फामि आं रावखौबो सिनाया ओंखारलां ओंखारलांगोन नाथाय नोंखौ लानानैसो फाग्ला जाखो ना माखो नोंलाय नोंनि सोलेरनि हाद्दिफोरखौ बुख्रुजोबनो बांद्राय सम नाङा जोंनो मिन्थिबाय हे गार्ड थ्र' हिम आउट आंनि थैया गुदुं जानायनि सिगां आंनि सोलेरनिफ्राय नोंसिनि आखाया बोखारनांगौ नङाबा नोंसिनि आखाइखौ नोंसिनि सोलेरनिफ्राय आलादा खालामजोबगोन आं मास्टार बाबु नामा मोजाङै खोनासं सिख्लानि आखायाव रिं सोनायनि सिगां 1000 बार खेब सानसयथिबो नङाबा नोंखौ गामिनि मोसौ जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था आं आवगायनो बुंखादों आंहा नोंजों जेबो सावरायनांगौ गैया होननानै आरोबाव खेबसे बुंबावगोन 1000 बार सान
इगनर खालाम बे सिगां फाग्लानि रोनावनायखौ केरि अन What the? ओइ सोरबा चेक खालामबाय थां Okay, baby. Now, no problem. Carry on, Vigraj. मानोथो एसेबां हर थौलायनाय जोनोम आंहा आरो फोथायनाय गैलिया मास्टार बाबुखौ दहाय जेरैबायदि नुबाय जों बिनि आथिं आफाखिनिबो समान नङा धोन दौलत थाब्लानो मानसिखौ गोजौ थाखोनि साननानै लानो नाङा फामे गोजौ थाखोनि मानसिफोरा बैफोरसो जायफोर सैथो आरो गोसो गुवार नों उन्दुथ'दो आंबो एसे मेंनाय मोनदों आदा निथा मा जादों निथा आदा नों थाबैनो आंनि सेराव फैनो हागोन ना आं नोंखौ मा नायनो लुगैदों आइ आंनि आगै सना नों मानो बिदि बुंदों र' नै आं दानो थांगासिनो मा जादों जोनोम निथाया सिरियास जादों आं सफैगौमानि रुमनिफ्राय जेरावबो दांखार हेलौ आं निता बाजै निता नाथाय नों मानो बाजै बुंदों आंखौ दिनै आं उन्दैनिफ्रायनो नोंखौ बाजै बुंखायो बाजै नाथाय मानो नों गावनो एसे गोथौवै सानना नाय होमबानो फिनखौ मोनगोन हेलौ निता दं आरो सोरबा सिख्लानि मेसेज लिरगासिनो दं सोरबा आंनि अननायखौ बुजिनो रोङै गोसोथोनबा थोथारथोब्रा मा थुख्लानि बेलाय आं लागोन आं दंना सोर खिथाया नोंनो सिख्ला मानसिनि खथायाव बेबायदि सेंग्रा मानसिखौ दोननो फाग्लासो जागोन सिख्ला मानसिनि खथायाव सेंग्रा मानसिया मारै गावनि माबानो जोनोम नों एसेबां खेब गावनि गोसोनि खोथाखौ आंनो फोरमायदोंमोन नाथाय आं खेबसेबो बुजिनो नाजायासै गावनि माबानो जोनोम
Nita! Nani! नोंनि निथाया गैया जोनोम नितानि देहाया बोरै जाखो निताया गैलिया आंनि सनाया आंखौ नागारनानै थांबाय थौदो जोनोम न'आव थांफिननोसै आंनि थाखाय एसेबां खस्थ' खालामबाय थानांलिया आं मास्टार बाबुखौ लोगोसे लानानैसो न'आव थांगोन नांलिया आंनो सोर मास्टार बाबु बिदि सासे मोजां मानसि नङा बेखौ आंहा बुजिनो आद्रा गैलिया बिदि नङा फामि मास्टार बाबुखौ जेरैखियाब्लाबो न'आव लांफानांगोन नङाब्ला नों उनाव बे खुदियानो मा फिननाय होनो जागोन उननि समजों आं दावहा नांनो गिनाय नंलिया जोनोम न'आवल' थांफिननोसै थुदो नों मानो एसेबो बुजिनो रोङा औ आं बुजिनो रोङा गोदोनि समाव नों बुंनाय बाथ्राफोरखौ बुजिनायमोनब्ला जानो हागौ दिनै आं नैबे थासारिजों भुगिनो गोनां जानाय नङामोन जानो हागौ आंनि आइ आफाखौ आं खोमाना लानो गोनां जानाय नङामोन जानो हागौ नितायाबो दिनै आदा जोनोम सोर बुंदों आं निजोरा निजोरा मा जादों मोजाङै खोनासं आदा राजुआ जोंखौ थगायनानै फानफैबाय आरो जों जायखौ मास्टार बाबु होननानै सानदोंमोन बेयो नंखायसो जाफैबाय हिन्जाव बायनानै साप्लाय हरग्राया बिसोरनो आदा जों नोंनि खोथाखौ खोनासंनायमोनब्ला बिदि जानाय नङामोन निजोरा नोंसोर दा बबाव दं बेसेबा खोमसि खथायाव लक खालामनानै दोनदों आदा आं जेबो हमदां हायाखै आं माबा मोनसे खालामनो दे आपडेटफोरखौल' हरखुमाबाय था जागोन दे आदा जेबो टेनसन लानाङालै आयै आं मोजाङैनो दङ आं साननैसोनि उनाव नोंखौ लायनो थांगासिनो दङ रनाया र' लोगोनि फन फैदों हेल' जोनोम जाला
आंनो नोंनि मोनसे हेफाजाब नांगौ आंनि माबादि हेफाजाब जोनोम मोजाङै खोनासं अब्ला नोंनो आंनि हेफाजाब नङा सुनितानि हेफाजाबसो नांगोन सुनिता नोंनि एड्रेसखौ आंनो मेसेज खालामनानै दोन जोनोम जागोन दे जों सोरखौ नेबाय दं बाबु आंनो खिन्थु लाखिना दोनबाबो पेट्रल खालामो दै आरोबाव दसेल' सम गावनो नुगोन नों मानो बिदि जालांखो नोङो बेफोरखौ बाथौ रुदु सुनिताया बोरो बुं जोनोम नोंनो माबादि मदद नांगौ नोंनि थाखाय जा खामानिबाबो मावनो राजि आं ग्रेसि नों मा लायै लादो आं वाशरुम थांना फैनि अके गोख्रै फै जोनोम जोनोम जानो हागौ बे बुहुमाव नों बायदि लोगो रावहाबो गैया आंनि अनगा एसेबां खाफाल गोनां नङासै आं जोनोम जोंखौ गामिनि मानसिफोरा बुग्लुं सुग्लुं खालामनानै गामिनिफ्राय होखारहरबाय आंनि मानब गेदेर लोगोआ जेबो खौरांखौनो मोनासै दं आंनि आइ आफाया दावमा दावसाफोर बायदि गोथै बारियाव बाब्राब बाब्राब थैलांबाय बिसोरनि गोथै सहखौबो गोथार खालामनो थाखाय नों आगानसेबो आवगायबोआखिसै जोनोम मानिबा आं जोनोम इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै थादोदे जोनोम माबाफोर गोरोन्थि जादोंमोनब्ला आंखौ निमाहा होदो Kami. Kamiखौ बहा गारबोखो आरो बहाथो गारबोबाय गोथैसालियाव फाग्ला जाबाय नामा बिसोर बेबादि गोथैसालियाव बिसोर बोरै थानो हानांगौ बिसोरनि साजायबायानो हाबा जायालासिनो उदै देरहोनो हायोब्ला गोथैसालियाव थानायलाय मा गोदो बाथ्रा जानो हा सोरनि उदै देरनो आदुआ फामिनि उदैया देरबाय सोरबा पाम्प सोनानै गालांबाय बेखौबो मिथिबावा नों जेखियानो जादोला आं बिसोरखौ बेबादि गोथैसालियाव थानो होआ ओइ जोनोम बांद्राय गियान दिन्थिनो नाङा मोजां मोजां न' सिङाव हाबनानै थाय आरो जों गामिनि नेमखान्थिखौ सिफायनो होआ
आं नोंसोरनि बेफोरबायदि मुगैजाथाव नेमखान्थिखौ मानिया हगार लामाया होदोलै बेखौ Atom,